खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि SBBodoNews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथाङाबो दाउ ब्रयलार जानो मोजां मोनो नामा जुदि दाउ ब्रयलार जानो मोजां मोनो अब्ला नोंथाङाबो गाव गावनि देहाखौ लानानै खेबसे साननाया गाहाम मानोना गोबां मुलि होनानैसो गेदेर खालामनाय जायो दाउ ब्रयलारखौ दाउ ब्रयलार जानानै जनायाव खैफोदाव गोग्लैदों सास्नि सुबुंफोरा दाउ ब्रयलारनि बेदर जानायनि उनाव खिनाय गोबानाय उदै सानाय आरो लोमजानाय बेरामाव गोग्लैनो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाजो बिजामादै आरो फिसौफोर जयैनो आलासि जाफैनायलाय ब्रयलार बेदरजों बोथिसे ओंखाम जानो साननानै जनाय बाजारनिफ्राय बेदरखौ लानानै फैदोंमोन आरो सानजौफु 2 रिंगासोआव बेदरखौ जादोंमोन बेनि उनावनो लासै लासै खिनाय गोबानाय लोमजानाय आरो उदै सानाय बेरामाव गोग्लैनो गोनां जादों उनाव गोब्राब जानायलाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों बेदर जानायनि थाखाय बेरामाव गोग्लैनाय सास्निनि मादाव साब्रैयानो उन्दै गथ'साफोरमोन फिन सासे सुबुंनि जिउ खहा दंफां बायसिननायजों बाइकजों फैनाय सुबुङा थैनो गोनां जादों दिमा हासावनि दियंब्रानि साखाथियाव थानाय ब्लक बाजाराव जादों बे जाब्रबथाया जायनाखि दासान्दि अखा बारहुंखा आरो सारन्थाइ गावनाय बायदिफोरा ओनसोलाव जागासिनो दङ बेनिखायनो बेफोरजों फ्राय सानफ्रोमबो सुबुंनि जिउ गोमानो गोनां जागासिनो दङ सारन्थाइ गावनायजों गोबां सुबुंफोरनि जिउ गोमानायनि अनगायै बारहुंखा बारनायनि थाखाय दंफां बायसिननायजों सुबुंफोरा थैनो गोनां जागासिनो दङ सानसे सिगां बरपेटायाव दंफां बायसिननायजों सासे सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव फिन मैयाबो सासे सुबुंनि जिउ खहा रिपर्टनि बायदिब्ला सानै सुबुङा मटरसाइकेलजों ब्लक बाजाराव फैगासिनो दंमोन बेवनो फुंनि 10 रिंगा 45 मिनिटसोआव गोब्राबै बारहुंखा बारनायनि जाहोनाव गेदेर दंफाङा बिथांमोननि सायाव बायसिनदों जायजों सासे सुबुङा थैनो गोनां जादों आरो गुबुन सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों ओजोंहाय डिब्रुगड़ जिल्लानि दधिया ओनसोलावबो गिथावना दैबाना थांनाय से सप्तानिफ्रायनो दै लोमसावदों जायनि थाखाय फरायसालिफोराबो बन्द जानानै थानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बे ओनसोलनि दैबानानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय थांनाय 35 बोसोरनिफ्रायनो रोजा रोजा आर'जलाइबो गथायनाय जाबोबाय नाथाय दिनैसिमबो सुस्रांजायाखै जायनाखि दधिया ओनसोला दैजों लोमसावजाग्रा बेनिखायनो बेनि सुबुंफोरखौ गुबुन रैखाथि जायगायाव लांनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो खोथा होदोंमोन आरो बेनि थाखाय तिनसुकिया जिल्ला आरो डिब्रुगड़ जिल्लानि डिसिजों सावरायबाय होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंथिदोंमोन नाथाय गैया बेनिखायनो बिथाङा जाहाथे खोथाल' बुङालासे खामानि मावनानैबो दिन्थियो बेनि थाखायबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम दाबि दैखाङो रायजो राजाफ्रा मख'नो गोनांदि दासान्दि डिब्रुगड़ लखिमपुर आरो धेमाजि जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव दैबाना जागासिनो दङ लखिमपुर जिल्लायावनो बयनिख्रुइबो बांसिन दैबानानि गोहोमा गोग्लैदों होननानै मिथिनो मोननाय जादों क'क्राझार जिल्लानि मोनथाम ब्लकनि सिङाव गासै 1258 नखरफोरखौ होस्रांनो थांगासिनो दङ बे दाननि 4थि सप्तायावनो होस्रांनायनि खामानिखौ फोजोबगोन होननानै फोरमायथिदों हल्थुगाव डिभिजननि DFO जयन्त ब्रह्म बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि मोनथाम ब्लक जेरै लावपानि ब्लक जेराव गं 424 नखर दङ लुंसुं ब्लक जेराव 110 नखर दङ उल्टापानि आरो सरलपाङा ब्लक 724 नखर गासै 1258 नखरफोरखौ होस्रांनाय जागोन होननानै मिथिहोदों आरो बेफोर मोनथाम ब्लकआ बांसिनै बर' हारिनि सुबुं थानाय गामिफोर बेनि उनाव आदिबासि नेपालि आरो राभाफोर थानाय होननानै फोरमायथिदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बे मोनथाम ब्लकआव होस्रांनो थाखाय थांनाय दान मोननै सिगांनो गिबिसिन नटिसखौ होनाय जादोंमोन दा हाखौ एंगारनानै गाव गावनि धोन सम्पतिखौ लानानै थांनो थाखाय जोबथा नटिस फोसावनाय जाबावबाय होननानै मिथिहोदों होस्रांनो गोनां बे मोनथाम ब्लकआव गासै 2000 हेक्टर हा दं आरो जायफोर आयेन बेरेखायै हाग्रा सिफायनानै हा आवग्रिनानै दंमोन बिथांमोननिया माखासेनिया गुबुनाव हा थाखानायखौबो मिथिनो मोन्दों आरो गाव गावनि सुबिदानि थाखायसो बे हाखौ दखल खालामफैदों होननानै फोरमायथिदों DFO जयन्त ब्रह्मआ लोगोसे दखल खालामनायफोरा आसामनि थागिबि आसामनि दाब दाब जायगानिफ्राय थाफैदोंमोन खायसेया नागालेण्ड सिमानिफ्रायबो थाफैदोंमोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा फोरमायथिबावनो गोनांदि आसाम सोरखारा आसामनि दाब दाब जायगायावनो होस्रांनायखौ मावगासिनो दङ दासान्दि नामपाइ टाइफु ओनसोलावबो होस्रांगासिनो दङ तिनसुकिया जिल्ला प्रशासन हाग्रा बिफान आरो मार्गेरिटा महकुमा प्रशासना होस्रांनाय हाबाखौ मावगासिनो दं आरो जायफोर सुबुंफोरा होस्रांनायखौ हेंथा होदों बिथांमोनखौबो पुलिसा एरेस्ट खालामदों होस्रांनायखौ लानानै बिजेपि सोरखारनि हेंथा खुद्रिदों रायजो राजाफ्रा नामपाइ टाइफु हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो DFO SDO डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सनवाल बिथांमोननो लाइजामबो गथायदोंमोन नाथाय बिथांमोनहा हानि जेंनाखौ सुस्रांनानै होआखै होननानै फोरमायथिदों
हरनि समाव उन्दुफुबाय थानाय समनिफ्रायनो गोमादों बिबारि औवारिया। बिथाङा गगामुग 2 नं कुसुथलिनि थागिबि। बिमाय सोमोन्दो जानाया फोरमायथिनाय बादिब्ला मोनानि 10 रिंगा 20 मिनिटनि उनाव बिबारि औवारिया गोमादों। जेब्ला नखरनि गासैबो सुबुंफोरा उन्दुलांदोंमोन बे समनिफ्रायनो गोमादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिबारि औवारिनि नखरा जोबोद दुखुथिया। उन्दै समावनो बिफा गोमाजादों। बिमाया जोबोद खस्थ'नि गेजेरजोंसो बिबारि औवारि आरो सासे फिसाज्लाखौ खांदों। बिबारि औवारिया हायार सेकेन्डारि आनजादबो होदोंमोन आरो फरायनायावबो गाज्रि नङामोन। नाथाय दुथां सुबुंनि आखायाव गोग्लैदों होननानै फोरमायथिदों बिमाया। बिश्वनाथ सारियालिनि हालदैबारि गामिनि थागिबि सन्जीब नार्जारी, जाय हाबा जाखानाय, बिथाङानो बे हाबाखौ मावनो हागौ होननानै सन्देहबो खालामदों नखरनिफ्रा। बेनिखायनो सन्जीब नार्जारीनि हेंथायै पुलिस थानायावबो एफआइआर होनाय जाबाय होननानै मिथिहोदों आरो सोरबाफोर बिबारि औवारिखौ नुसनबायोब्ला नखरनि सुबुंफोरनो मिथिहोहरनो थाखायबो खावलायहरदों। मिथिहोहरनो थाखाय फन नाम्बारा जाहैबाय 9577357996। लामानि जाब्रबथाय जानायजों गंसे गारिनिनो 4 सुबुंनि जिउ खहा। गिबियाव 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों। बे जाब्रबथाया दिगबयनि गलाय ओनसोलाव जादों। डिब्रुगड़आव हाबा जानो थांनानै न'फारसे फैफिनबाय थानाय समावनो मोनानि समाव गारिया दंफाङाव सौख्रांदों, जायजों जायगायावनो 3नि जिउ खहा जानो गोनां जादों आरो 2या गोब्राब जोखोम जादोंमोन। जोखोम जानाय 2खौ डिब्रुगड़नि गंसे देहा फाहामसालियाव थिसननायबो जादोंमोन, जेराव देहा फाहामसालियाव फाहामथाय लाफुबाय थानाय समावनो सासे आइजोआ जिउ गोमादों। मुङा साधना गुप्ते। गुबुन 3 जायगायावनो जिउ गोमानायफोरनि मादाव सासे गारि सालायग्रा, सासे आइजो आरो गुबुन सासे सुबुं। मुंफ्रा फारियै अमृत दत्ता, दिशा गुप्ते आरो सुभाष गुप्ते। राजखान्थिया आंनि गुबै थांखि नङामोन। आंनि थांखिया आबाद मावनायसोमोन। बे बिबुंथिखौ होदों प्रमद बर'आ। बिथाङा बुंथिदों दि 30 बोसोर समाजजोंनो दंमोन। फरायसा आफादाव थानाय समनिफ्रायनो समाजजों दंमोन, नाथाय राजखान्थिया आंनि गुबै थांखि नङामोन। हाग्रामा महिलारियासो आंखौ बेसिम लाबोदों। हाग्रामा महिलारिया जुदि मावनो गोनां खामानिखौ मावनायमोनब्ला आं बे जायगायाव थानाय नङामोन। आं आबाद फोथारावसो थागौमोन। आंनि थांखिया फरायसा आफादनिफ्राय बिबान जोबनायनि उनाव गावनि जायगायाव थानानै आबाद मावनाय, समाजनि खामानि मावनाय आरो सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनायसोमोन। नाथाय हाग्रामा महिलारियासो आंखौ बे जायगायाव फसंदों होननानै बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे प्रमद बर'आ बुंथिबावो दि हाग्रामा महिलारि आरो बिथांनि हान्जाया उन्दुनायनिफ्राय सिखारजासे खालि रांखौल' नुयो। बिथांमोनहा जुदि रांनि सिमां नुनायखौ एंगारोब्ला समायना समाज आरो समाजनि जेंनाफोरखौ नुनो मोनगौमोन। नाथाय बिथांमोनहा समाजखौबो नुवा आरो जेंनाखौबो नुवा, खालि रांखौल' नुयो होननानै बुंथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिनि समाव गोदान हाथियार लाग्रा आफाद जोनोम जायाखैमोन आरो प्रमद बर'नि समाव गोदान हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जादों होननानै बुंथिनायनि सायावबो प्रमद बर'आ फिननाय होयोदि हाग्रामा महिलारिनि समाव दंखायोमोन, मानो गोदान जोनोम होगोन? हारिनि दाङाबाजि, न' सावनाय, मानसि थैनो गोनां जादोंमोन, बेनिफ्राय आरो उदखारि नांगौ नामा होननानै फिननाय होयो प्रमद बर'आ। रायजोनि गंस्नि कलेजफोरखौ इउनिभार्सिटि बानायनो थाखाय फैगौ एसेम्ब्लियाव बिलखौ थिसननाय जासिगोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों। गंस्नि कलेजफोर जेरै शिबसागर कलेज, क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज, बङाइगाव कलेज, जरहाटनि जेबि कलेज, नर्थ लखिमपुर कलेज, नगाव कलेज आरो गुरुचरण कलेज, बेफोर कलेजफोरखौ इउनिभार्सिटि खालामनो थाखाय फैगौ आगस्ट दानाव जानो गोनां एसेम्ब्लियाव बिलखौ थिसनगोन होननानै मिथिहोदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। बेफोरनि अनगायैबो 19 जुननिफ्राय 25 जुननि गेजेराव गासै 38 सेकेन्डारि स्कुल होगोन। गं 38नि मादाव 19खौ साहा बागानाव होगोन आरो आद्रा थानायखौ सनितपुर, गवालपारा, बरपेटा, तिनसुकिया, कार्बि आंलं, कामरुप, चराइदेव, लखिमपुर, काछार आरो शिबसागराव होनाय जागोन होननानैबो फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। आर्मि आरो पुलिसनि जइन्ट अपारेशनाव 7 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। आर्मि आरो जम्मु एन्ड काश्मीर पुलिसआ जम्मु एन्ड काश्मीरनि कुपवारा जिल्लानि जुमागुट ओनसोलाव उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै जइन्ट अपारेशन खालामहैदोंमोन, जेराव उदखारि आरो रैखाथि हान्जाफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन। बेयावनो 7 उदखारिफोरखौ गावथारनो हादों होननानै फोरमायथिदों आरो दा कुपवारा जिल्लानि एल'सियाव थानाय ओनसोलफोराव आर्मि आरो जम्मु एन्ड काश्मीर पुलिसआ गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावगासिनो दं होननानैबो मिथिहोदों। गिथावना बिपारजय साइक्ल'न अदेबानि सिमब्रेनाय बारहुंखाजों गुजरातआव 2 सुबुंनि जिउ खहा जादों। घन्टायाव 115 निफ्राय 125 किल'मिटार जानथाइसिम
बारनाय गिथावना बिपारजय सिमब्रानाय बारहुंखा फैगोननि थाखाय सुबुंफोरनो सांग्रांथि होखानाय जादोंमोन आरो लैथो जिङाव थानाय सुबुंफोरखौबो गुबुन रैखाथि जायगायाव दोनहैखानाय जादोंमोन। नाथाय बोरमाखौ रैखा खालामनो थांनायावनो बिफा आरो फिसाज्ला सानैनि जिउ गोमादों आरो सिमब्रानाय बारहुंखाजों सा 22नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। 12,000नि गोबां मोब्लिब खुन्थिया गुबुदों, जायनि थाखाय 1,000 गामिफोराव मोब्लिब गैयै जादों। बेनि अनगायैबो दंफां लाइफांफोराबो गुबुदों, न' बां गारि मटरफोराबो बुखारलांजादों। सिमब्रानाय बारहुंखाया दा खम जानायनि थाखाय गोबां अखा हागोन होननानैबो इन्डिया मेटेरियलजिकेल डिपार्टमेन्ट IMDआ मिथिहोदों आरो गुजरातआव मोब्लिब खुन्थिया गुबुनायनि सायाव मोब्लिब लाबोफिननो थाखाय पश्चिम गुजरात वीज कम्पानि लिमिटेडनि 119 हानजाया खामानिखौ मावगासिनो दङ। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।